Hello everyone, good morning. नोंथांमोननि सिगाङाव दायो आं देखायनो नागिरदों जोंहानि न'आव माने दैबाना जाजोब्बाय आरो ना बेखौ देखायनो नागिरदों नोंथांनि सिगाङाव नै नायदो दैया बेसेबांबा दैबाना जाजोबथारबाय न'खौनो लोमहां जालायदों आरो ना दिनै अखायाबो तामां हाबायना हरसे एकदम नै दैबाना गोजाथार सेस नै माबायदि दैबाना जाजोब्बाय आरो ना खामसालिजों समान जाखादों दैयानो नै आं दैयावसो दं नै एकदम माने माखासे जावखुना हगारबावबायसो आरो ना ओइथिंजाय नै थाबायगासिनो आं दैयावसो नै माने नै बिथिं जावखुना हगारबाय आरो ना नै ओरै जावखुना हगारबाय नै बिथिं जावखुना हगारबाय आरो फुल जाखादों दैयाथ' फैलागासिनो एकदम ओरैनिफ्राय स्राय स्राय बोहैबोलागासिनो दै गोजालै मा बुंबावनो अखाया गोगोम हाबाय आरो दिनै हराव हले तामां हाबायलै अखाया हले गोजोन फुंबिलिनि दसे बारहावा जालाय फैलायबाय आं एकदम बेयावबो दैया देन्जार फैदों दैया माने बिदिसो फैदों ओइनै बै थालिर गुदिनिफ्राय फैदों आरो दैया एकदम ओरैनिफ्राय बोहैबोलागासिनो दायो दैया लेथ्रा ना साफा बेखौ देखायनो नागिरदों आं नोंथांनि सिगाङावहाय जोंनि बल फिल्ड नायनोबा गाइस ओइबो जोंनि बल फिल्ड गोजा आरोना स्राय स्राय ओमफ्राय नै नोंथांनि सिगाङावहाय आङो नै बेयाव फैनानैसो भिडिअखौ हगारो आरोना गाइस नै बेयावसो नाङो जोंनिया न'आवथ' थैब्लाबो नेट नांखाया नोंथांमोना कल बुबाबो मोननाय नङा आंनावहाय एकदम बेयाव फैबा हले नेटआ फैया आरोना खिन्थु भिडिअ हगारनाया माला जायो फात्ता मोनलायलाया स्रां जालायबायलै दिनै हाजोआव नै माने जोंनि हाजोआबो बारा गोजान नङा थांबा खाथिसो दसेनो मोनहैयो सोरबाफोर थांनोबा खबर ला आंखौ कन्टेक्ट खालाम देखायहैजोबगोन आं थांनानै जायगाफ्रा माबायदि आरो सोरबाफ्रा फिल्म शुट खालामनो नामा एबा शुटिं खालामहैनो नामा शुटिं खालामहैनोबा नोंथांमोना खबर हर बिराद बरिया बिन्दास जायगा दङ बरिया सिनारिफ्रा बरिया दंखायो दायो माने जोंबो सिगांहाय शुट खालामहैखांबाय बेयाव भिडिअ लाहैखांबाय एकदम बरियाखा जायगाया साफा जाबायलै बोथोरा खिन्थु माने दैया बिराद लेथ्रा फैबाय हाजोनिफ्राय फैनाय ना जोंनि दैयाथ' देन्जार खाथ्राखा लेथ्रा गुबुंले फैजोब्बाय आरोना ओइ हाजोनिफ्राय फैदों बे दैया हाजोनिफ्रायनो ओरैबायदि आरोना बे माबायाथ' रौता दै ना मा होनो रौता दै बे खर'निफ्राय फैथारो आरोना बे दैया मालाबाथ' ओरैबायदि गिदिर देरो बे दैया देन्जार गिदिर थायो आरोना
दायोथ' दैया लेथ्रासिम फैबाय नै फुरा गेल गेलखा नै बाला गोजा गोसोम जानाय नङालै ओइनो गाइस माने जोंनिया माइआ बेनो फुरा बिनिफ्राय बै बे मा होनो दंफां बारि बैबो जोबथानो हरनाया बिसिम फुरा गायो आरोना जोंहा माइखौ दैया दायो बोहैलांगासिनो स्राय स्राय स्रायनो दैया लेथ्रा नालायथो नोंथांनि सिगाङावहाय आं बेखौनो देखायदोंमोन आं आरो दायो आं न' फारसे थांफिनसिगोन नै थांबायानो आरो बै बे गय मोननायफ्रा माने जोंहा गायनायमोन आरोना सेमोननो गायनायमोन आरोना बे देग्लायसो एसे माने जौहांदों बारा जौआखै दिनै स्रां जाबाय माने बोथोरा एकदम हरावहाय गोगोम हाबायलै अखाया आंथ' सानदोंमोन आरोना दिनै कलेजाव थांनो हागोन ना हाया होननानै खिन्थु थांगोन आं दिनै कलेजावहाय बेसेबांखि अखा हाया मानो थांगोन दिनै मोजां फुरा क्लास खालामहैथारनांगौ थांनानै मैयाथ' ओरैनो मैया मंगलबारसो नालायथो मैया मंगलबारखाय हाफ क्लास लाना फैबाय माने हाफ क्लासबाबो फुरा माने क्लासखौ लानाय जाजोबदों आरोना दिनै बले बराय बिन्दास थांगोन आंहा साइकेल बोरायसो केटिएम बिदिनो होलांबावगौसो दिनै फाग्लानो केटिएम बोरायजों होखालांनांगौ लामायाथ' गोगोम गाज्रि जाखांबाय बायदि मोनखादां दिनै जेबो जाया बेफोरबायदि गाज्रि लामाखौ गोदोनिफ्राय एसां माबा बारबोबाय साइकेल सालाय सालायनो गोदोनाथ' बांसिन गोजानसिनमोन माबाया स्कुला जोंना दे होमबा एसेनोसै बाय बाय